हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ ओनसोलाव आरो खेबसे बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय दा जों थांनो ओंखारदों मेडिकेलाव माने दिनै कभिडनि भेक्सिन होगोन। ओमफ्राय बेखौनो जों लानो थांनो नागिरदों आरोना। थ'दो बिदिब्ला जों बोरै लायो नोंथांमोना नायलांबाय थादो दे। आयु माससो सान्दुं हाय लोमजानाय नायनोसै दिनै बे जाहैबाय जोंनि सुबनखाता सक। ओमफ्राय दखानफोरा बारा एसेबां खुलियाखै मानो बन्द नालाय बारा एसेबां खुलिया आजिखालि मानसिफोरा। ओमफ्राय मा होनो नोंथांमोना जुदि कभिडनि भेक्सिन लायाखैबा थाबैनो लादो, मानो होनबा जोंनि सेफटिनि थाखाय बिराद गोनांथि आरोना। बे गिनानै लाबोया बाहेरा खोथाफोरखौ बाद हो, बाट निजेनि सेफटिनि थाखाय सान। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो कभिडनि भेक्सिनखौ लादो आरोना। जोंबो लानो थांगासिनो दा। আমি যাব লাগব ও দে আমি তাতে রকিম দে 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 এ পান কার্ড যিকোনো একটা আইব পারে কি জানি ঠিক নাই। जों माने जों थाबायनासो थांगासिनो आरोना, बारा एसेबां गोजान नङा, खाथिसो। बेनिखायनो मान सान्दुं गोसा आरो साथा लायै थांगासिनो आरो दा बिब' बिनानाव। फाइनेलि जों थाबाय मेडिकेल मोनफैबाय दा। ओमफ्राय नायनोसै आयु आंथ' मार गिबाय गुना थुजानो। जों दा इयाव नाम एन्ट्रि खालामनोसै, ओमफ्राय भटार आइडि बा पान कार्ड होनांगौ आरोना। नै जाबावनो माने फार्स्ट होदो आरोना। ओमफ्राय आं जा गिखादोंमोन आयु बिजि लानो होनबाथाय बिराद गिथार। बे जाबाय आं मा मेगन सिथानो बोरैबा जादों आरोना मानसिया। ओमफ्राय फार्स्टनानै मा खाबथायबाय दे आङो मा गिखादोंमोन। सायाखै नोंना सादों एसे नै बारा मानसियानो गैया, जिखिनि नुदों गुबुन हारिनि मानसि गोजासो। माने जों बर'फोरा साब्रै ना माल' बिदि जादों आरोना। माने ओरैबायदि गियो आरोना जोंनि मानसिफोरा। माने इमान इदि अन्धबिश्वासाव सोलिबाय थायो दासिमबो। सोरबा कभिडनि भेक्सिन लाबानो थैयो आरो इदि होननानै मानसिफ्रा फैयानो बांसिनानो। लानांगौथ' बयबो। ओमफ्राय जों माने दसे जथ'नो होबाय आरोना, ओरैनो 20 मिनिटसो। मानो होनबा भेक्सिन लाग्रा थांनो होआ, मानो होनबा बोरैबा मोनोना बर'फोरा। बेनिखायनो जों एसे रेस्ट लाबाय आरोना। ओमफ्राय दा दसे थांनानै थांसिगोन। लोमजागोन ना मागोन हराव? आं लाफानालै आं लाजाखैबो। भेक्सिन लाना फैनाया हराव लोमजाबा गैला आरो मा जागोनबा मिथिला। भेक्सिन लानानै माथो गोरना सारनासो साजोब्बाय आंना। इना गोरना साजोबदों ना आंना माबा सिं माबा बोरैबा मोनसेदो गोबाल' गोखा मोनदों खुगाफोरा लानाय लोगो लोगोनो। मा हराव लोमजागोन ना मा जागोन मिथिला आरो, जायखिजाया लानांगोन आरो लाबाय। भेक्सिन लानानै खुगाखौ एसे गोखा मोनदों, ओमफ्राय बोरैबा दुरबल सिं मोनदों ना।